ब्लूखौ थुदों ब्लू जोंबाय रेड ग्रीन येलो पर्पल बेनिफ्राय बे एसे स्पीड हेलो लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल SRB CreatioN लोगोफोर माबायदि दं आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं लोगोफोर गोबाव सम भिडिअ होनो हायाखैमोन बेनिफ्राय सानदोंमोन लकडाउनखौ थाबैनो खुलिगोन नाथाय कमायनो गारै बारायलांबायसो दं पेसेन्टआ आं जितु मोनसे भिडिअ होदोंमोन बेनि सिगां जितु भिडिअ होदोंमोन बे भिडिअ होनाय टाइमाव 20+ दंमोन नाथाय दा 70+ जाहैबाय बेनिफ्राय खाथि मोनफैगासिनो नाथाय गासिबो सेफ था न'आवनो था जुदि 50% खुलिदोंब्लाबो जुदि खामानि गैयाबा नोंथांमोना थांनाङा बाहेराव मानो होनबा बेखौ सन्देरना फैबाबो जों मिथिया सोरनिफ्राय फैदोंमोन जायनिफ्रायबाबो फैनो हागौ जों दा हमनो हाया सोरनिफ्राय फैयो मानो होनबा दा बाहेराव खामानि मावहैनाय बाहेराव थाहैनाय मानसिफोराबो फैगासिनो लोगोफोर न'आवनो था जुदि इम्पर्टेन्ट खामानि गैयाबा नोंथांमोना थांना लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जितु बालेनो कार न'नि कार बे काराव अट'फाइ मिउजिक लाइट लगायदोंमोन आङो बेनिफ्राय बे लाइट लगायनायनि भिडिअखौ आं आपल'ड होआखैमोन हार्ड डिस्कआव नायनायाव बेफोर भिडिअखौ मोनबाय बेनिफ्राय जिहेतु लकडाउन टाइम भिडिअखौ माने बाहेराव थांनानैबो खालामनो हायाखै लोगोफोर बेयो आगोलनो खालामखानायमोन न'आवनो खालामदों आं हारसिंनो लगायदों बेखौ बेनिफ्राय लोगोफोर आं सानदों ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौनो आपल'ड होना होनि लोगोफोर बेखौ आं फ्लिपकार्टनिफ्राय बायदोंमोन बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै ला आं बे भिडिअखौ आपल'ड होनि बेनिफ्राय बेफोर गोबां भिडिअ दं हार्ड डिस्कआव नाथाय आं आपल'ड होनो होथ'वाखै सानदोंमोन लकडाउन खुलिबा होगोन मोनसे आपल'ड होगोन नाथाय लकडाउना जिहेतु सानदों बे लकडाउना खुलिनायनि गोबां गोब्राब लोगोफोर भिडिअखौ नायनानै ला माबायदि मोनो नैबेनो जाहैबाय लाइट बेनिफ्राय आं फ्लिपकार्टआव अर्डार हरदोंमोन बेनिफ्राय आनबक्सिंखौ माने आनबक्सिंनि भिडिअ खालामदिया बेवहाय बक्सआव दं सिङाव बे जाहैबाय प्रडाक्ट स्पेसिफिकेशननि बिजाब एसे गाइड कानेक्शना माबायदि बेफोरखौ उनाव नायसिगोन बेनिफ्राय लोगोसे बेयाव दं मोनसे रिमटजों बेवहाय कन्ट्रल खालामनो हायो बे ब्राइटनेस बारायनाय खमायनाय अन अफ बेनिफ्राय नांगौ मथे कालारखौ सिलेक्ट खालामनानै बेखिनियाव माबानो हायो बेनिफ्राय बे जाहैबाय लाइटनि माने लाइट जोंनाया लासै बा गोसा बेफोरबायदि खालामनाय बेनिफ्राय बे जाहैबाय मिउजिकनि आंबो मोजाङै मिथिया बेखौ इउज खालामाखै इउज खालामखांनायनि उनाव रिभिउ होगोन बेनो जाहैबाय मेइन जितु लाइटआ बेनिफ्राय बे जाहैबाय USB सकेट USB माने चार्जिं पर्ट जितु नैबेवहाय दं चार्जिं पर्ट मोनसे बेनिफ्राय सिगाङावबो दं नाथाय आं उननि सिटआव जनानै भिडिअखौ खालामदों बेनिखायनो मोनसे डेम' भिडिअ होनोसै बेनिफ्राय जितु इनस्टल खालामनायखौ बेवहाय मोनसे लगायगोन बेनिफ्राय बेवहाय सिगांनि डेशबर्डनि सिङाव बेवहाय मोनसे बेनिफ्राय ड्राइभार साइडनि डेशबर्डनि सिङाव मोनसे लगायगोन लोगोसे बेखौ ओरैनो डेम' लगायनोसै लाइटआ माबायदि जोङो बेनिफ्राय नैबे जाहैबाय बे वायरखौ नैबेवहाय सोनांगौ बेनिफ्राय नैबे वायरा बे वायरजों नैबे रिमटनि लाइटखौ बेवहाय थुना होनांगौ अब्ला बे माने कालार चेन्ज माबाफोरा खालामगोन बेनिफ्राय आं बेखौ सोना लाग्रोनोसै लाइटखौ लोगोफोर आं बेखौ उननि चार्जिं पर्टआव बेवहाय कानेक्ट खालामबाय बेनिफ्राय बेखौ अन खालामनो थाखाय बेयाव खनसे प्रेस खालामनांगौ नोंथांमोना नुदों बे लाइट जोंबाय बेनिफ्राय नैबे रिमटआव बेवहाय अन दं
बे अनखौ नै बेखौ रिमटजों नांनाय रखम थुना होनांगौ होमबा बे जोंगोन बे जाहैबाय नोंथांमोना नुनो हादों नै लाइटआ जोंदों लोगोसे आं बेवहाय कालारखौ चेन्ज खालामगोन दा ब्लुखौ थुदों ब्लु जोंबाय बेनिफ्राय ग्रीन ये जाहैबाय रेड येल्लो ऑरेंज बेनिफ्राय नैबे जाहैबाय माबा शेयार कालार बेनिफ्राय बियो पार्पल बिदि लुक जागोन बेवहाय गासिबो जोंदों लाइटआ बेनिफ्राय इनस्टल खालामखांनायनि उनाव आं ओभारअल लुकखौ होगोन नोंथांमोना गेस खालामनो हागोन माबायदि नुयो बेनिफ्राय लोगोसे नैबेखौ थुना होबा बे लाइटआ बिदि जोंगोन बे लासै कालार चेन्ज खालामगोन बेबो लासै लासै बेनिफ्राय बे एसे स्पिड बेखिनियानो बेनिफ्राय नैबे आं बे ग्रीनखौ होबाय बेवहाय ब्राइटनेसखौ बेखौ थुथाबना लाबा बे खमायलांगोन नोंथांमोना नुनो हादों गेस खालामनो हादों एसे नैबे कालारा खमायलांदों लासैनो बेयो एकदम दिप जालांबाय बेनिफ्राय ब्राइटनेस बारायगोन आङो बेखौ बेखिनिया स' लोगोफोर बेखिनियानोमोन बेनिफ्राय नोंथांमोना जुदि बेखौ अर्डार हरनो लुबैदोंब्ला आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होदों नोंथांमोना बायनो हागोन गारिफोराव लगायनोबाबो बेनिफ्राय बेखौ आं इनस्टल खालामनोसै बेवहाय लगायगोन बेवहाय दहायनो खोन्थाखांबाय लगायखांनाय उनाव माबायदि नुयो बेखौ नोंथांमोननि सेराव शेयार खालामगोन थ' लोगोफोर आं इनस्टल खालामबाय बेवहाय एसे स्रां जादों बेनि थाखाय बारा लाइटखौ नुवाखै बेनिफ्राय आं होगोन बे गोजा नैबे रिमटजों ब्लु बेनिफ्राय मोनानि शटबो खिन्थिगोन नोंथांमोननो दा बेयो इनस्टल खालामखांबाय नैबे पेसेन्जार दर साइड बेखौ मोनायाव बांसिन एट्राक्टिभ नुगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायबाय माबायदि मोनखो भिडिअखौ बेनिफ्राय आं दा न'नि बारि सिङाव दं लोगोसे आरो गोदान भिडिअ होगोन हार्ड डिस्कआव नायबावनि मा भिडिअ दं बेनिफ्राय दिनै भिडिअआ बेखिनियानो थ' लोगोफोर आं बेखौनो बुंबाय थायो न'आवनो था गासिबो सेफ था हिउमेनिटिखौ बासाय थ' लोगोफोर बे लाइटखौ एक्चुवेलि अनलि लाक्जारि कारफोराव जों नुनो मोनो जितु डेशबर्ड सिङाव थायो ड्राइभार को ड्राइभारनि सिट सिङाव जोंनि बे लाइटआ इनस्टल थाखानाया बेखौ लाक्जारि कारावसो थानाय मोनो थ' लोगोफोर नोंथांमोननि जि कारानो थाया मानो बेखौ अनलि जास्ट बे चार्जिं प्लागखौ नांगौ बे सोनाय थाबानो बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनो हागौ नोंथांमोनाथ' नुखाबाय आं माबायदि इनस्टल खालामदों बेखौ आं गावनो फ्लिपकार्टआव अर्डार होनानै बेखौ इनस्टल खालामदों थ' लोगोफोर बे भिडिअखौ होआखैमोन थ' हार्ड डिस्कआव आं भिडिअखौ मोनबाय बेनिफ्राय आं सानदों ओरैनो थास्लायस्लाय बेखौबो आपल'ड होनोसै थ' लोगोफोर गोबाव सम आपडेटबो नायाखैमोन बेनिखायनो बे भिडिअखौ आपल'ड होबाय माबायदि मोनखो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थ' लोगोफोर मोनसे खोथा बुंबावनो बावदों जायफोर दासिमहालागै नायदों थ'
गोदान मोनसे चेनेल खुलिदोंमोन बेखौ हारसिं खुलियाखै लोगोजों आंजों खुलिदों गामिनि लोगो सासे SD प्रडाक्शन बेवहाय जों सर्ट भिडिअ ओरैनो लकडाउनाव थास्लायस्लाय जों सर्ट भिडिअ खालामदों थ' लोगोफोर जायफोरा सर्ट भिडिअ नायनानै मोजां मोनो बिसोरो बे चेनेलखौ खनसे चेक खालाम जुदि मोजां मोनोब्ला बेयावबो लाइक खालाम साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आं चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंकखौ होदों बेखौबो गासैखौबो डिसक्रिपसनाव लिंकखौ होदों थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक्स फर वाचिं थेंक इउ बाय बाय